दिनै सेंग्राफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननानै बिपिएफआव जयनिं जाफैदों। उद्देश्यआ बेनो प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकाराव बिथांमोनहा थानो गोसो गैया आरो थानो हाया। बिथांमोना सरकारखौ नागारनानै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ नागारनानै हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दलाव जगदान जाफैदों। बिसोरनो जेबो थाखा फैसा बिथांमोननो नाङा, जेबो गोहो बोलो बिथांमोननो मन्त्रि एमएलए जेबो नाङा। बिथांमोनहा उद्देश्य जे बिटिसिखौ बासायनाय आरो बिपिएफनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा गोसो। बिनिखायनो बिथांमोनहा सहिस्सा दिनै हाग्रामा महिलारिजों गोजोन खुसि जोनोम जयेन जाफैदों। बिथांमोनखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बरायदों। ओरैनो गासै 19 जों आरो मानगोनां खाम्फा ब्रिगेड सारजों थांनायबो दङ आरो उनाव फैबावगोन, बहुद फैगोन। दा स्टार्टिं जाबाय बेखौ बिथांमोनहा बुंदों आरो बहुत हाजार इयुथफ्रा जयेन जागोन। बिथांमोननि खुगानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिक्रम दैमारिया सासे थिखादार, बिपिएफनि सासे सोद्रोमाबो नङा। दा बेखायनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बुंदों बिथा गैयै बिक्रम दैमारिनि बाथ्रा बुंनाया जेबो बेसेन गैया। बे गावनि लाबा लाबनि थाखाय माने समाजारि बिजोङाव गोब्रामबाय थायो। बे बाथ्राखौ जों खोनानो मोनबाय थाया, नुनो मोनो। मा बुंगोन बेनि सायाव? आं मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनायखौ नुदों। आं बिथांखौ राया, सोंखारिया, गाज्रि राव दं आं बुंनो गोसो गैया। नाथाय आङो बुङो जे बिथाङा प्रमद बर' बिथांखौ मासे बिस गोनां जिबौआ बिथांनि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय थायो। दिबाय जाय बिस गोनां जिबौखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आर'नाइ होनानै गाइखेर दौबाय थायो। सौबाय थाबा बिथाङा थैया होमबा? बिस गोनां जिबौखौनो बिथाङा फियो, गाइखेर होयो, आर'नाइ गानहोयो आरो बे बिस गोनां जिबौनिफ्राय सौजानायखौ बासायनो थाखायसो आं प्रमद बर' बिथांखौ बुंगासिनो दङ, नङा होमबा? बुजिखाबाय दा? बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथांखौ आंखौ रायबाय थानानै जाथिया जेबो माबा जाया होनना बुंदों, बासायजाया, नङा होमबा? सेकुट नङा होनना बुंदों। बिथाङा थिगखौनो बुंदों। बिथांखौ जेसेबां बुंब्लाबो जेबोआनो जाया। मानो? बिथांखौ बैथिंनि दैदेनगिरिफोरासो सालायो। बिथाङा गावनि खुगाजों बुंनो नाजादों। आंखौ बुंब्लाबो बोरै जानो? बिथांमोनखौ बुं, बिसोरखौ सोंखारि, बैसोरखौ बुं होननाय जादोंब्ला प्रमद बर' सारनि बुंनाया, नङा होमबा? आंखौ बुंब्लाबो जाथिया जेबो लाब जाया। माने बिथाङा बुंब्लाबो बैसोरखौ बुङाब्ला, जायफ्रा बिथांखौ दैदेनबाय थादों बिथांमोनखौ बुङाब्ला, बिथिंनिफ्राय मुक्त जानो हायाब्ला जेबो लाब जाया होननाय बायदि जादों प्रमद बर' सार बुंनाया। बिनिखायनो जिहेथु रायजोआ प्रमद बर' बिथांखौ सौबाय थानाय जिबौनिफ्राय बासायनो दिनै मानो नागिरदों? जेन जोंनि बे बिटिसिआ सक्तिशालि जाथों आरो मोजाङै गभर्नमेन्ट सालायनाय बिटिसिआ बासायथों। बिथांनि सौजाबाय थानायखौ नुनानै सौनो हायै, जिबौ फिथिगमा सौनो हायै, आर'नाइ होनानै बरायै, गाइखेर होयै मानसि जों बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो नागिरदों। बेनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ अननायजोंसो जों बुंबाय थादों जे नोंथाङा सिन्था खालामनानै गभर्नमेन्टखौ सालाय। बेखौनो आं बुंदों। आरो गुबुन दसे नांगौ रायनांगौ गुबुन खोथा गैया। थेंक इउ।